사나ङो नंगौ बेल' होनलायलायो गावसिना बुरजा बुरजा नोंसोर खेबसेनो बुरजा जाना आं एसे एसे जालांबाय थागोन बबेया साबसिन जायो नायहोनो आं सोरखौबा सोरखौबा बिसोर खेबसेनो जेनेबा 50,000 लाबाय मासाव खेबसे आङो 10,000 खरि 20 था गायोबा बिनि 50,000 मिलायो आंखौ जाम्बा सानो ओमफ्राय बियो 10 था 20 था जोंसो जायो बिसिनि 2 लाख ओमफ्राय बिनि 50,000 1.5 लाखआनो बारा दा बिदि जिनिसा दे गान खनसे गान खनसे ब्रिजार माने बे गाना ओरैबायदि सासे लोगोनि जिबनाव जानाय ओमफ्राय बेस्रा बिराद जेन्टेलमेन मोजांमोन फरायनायाबो एमए बिएड खामोन 7 बोसोर गोसोथोनाय हिनजाव दंमोन इसिबां दोखो दोखो गोसो थोलायनायखौ बोरै बावनो इसिबां मोथो मोथो मोजां मोनलायनायखौ बोरै बावखो इसिबां मोथो मोथो गोसो थोलायनायखौ बोरै बावखो इसिबां मोथो मोथो मोजां मोनलायनायखौ बोरै बावखो Biar